गोबावनि उनाव आङो दिनै नोंसोरजों रायलायनो थाखाय आङो बहुत गोबाव जाबायमोन ना फैथाराखै गोबावथार जाबायमोन फैथाराखैमोन ओमफ्रायो दिनै जमा रायलायनोसै होननानै फैबाय आरो आङो लाइभआव लोगोफोर जाय आंनि लाइभखौ नायदों अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर आरो सापर्ट खालाम अननानै माने बहुत मोजां खबर फैनो थांगासिनो दं आरोना आंहा माने इउटुबाव आरोना इउटुब जार्नियाव माने बहुत मोजां खबर फैनो बहुत मोजां खबर माने फैगासिनो दं आरो लोगोफोर इउटुब जार्नियाव कमेन्ट खालामदो लोगोफोर आंनि लाइभखौ नायदोंबा मेसेज खालाम जाय नायदों मेसेज खालाम अननानै आं फैथारनाय जायाना माबायाव इउटुबाव लाइभ फैथारनाय जाया बहुद गोबावसो आङो फैबाय मानो होनबा प्रब्लेम जानानै दंमोन आरोना बेनि थाखाय आङो फैनो हायाखैमोन दायो रायलायनोसै लोगोफोर दसे कमेन्ट खालाम लोगोफोर आं माने मेसेज खालामहराबा नुवाबाथाय रावखौबो नुवाबाथाय माने लाइभ होनायखौ जायाखै नामा बेफोरबायदि सानो आरो सेम्पुजों खर' लोबनो मोनथाराखै ओंखायनो मानदो आंखो साबोनजों लोब्बाथाय माननो नागिरो आरो माथो रावबो नायाखै लोगोफोर दानि सासे नायदोंमोन सोर नायदोंमोनथाय जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम अननानै कमेन्ट खालाम जाय नायदों साबा नायदों आंनिया लाइभ होनाया जायाखै नामा मा होनबा कमेन्टबो श' जाफैयाखैना स्ल' जादों अननानै जाय नायदों कमेन्ट खालाम प्लिज लोगोफोर इउटुब जार्नियाव आङो गोबां फेल जाबाय दे लोगोफोर मानो होनबा बहुद प्रब्लेम जायै जानानै नाजा दायो मोजां खबर फैगासिनो आरोना इउटुब जार्नियाव लोगोफोर जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम मोनसेबो कमेन्ट फैयाखै आरोना ना आंनि लाइभ होनायासो जायाखै आं मिथिया दे रावनिबो कमेन्ट फैयाखै माथो रावनिबो कमेन्ट फैयाखै लाइक सासेल' हरदों लाइभ हर लोगोफोर लाइभआव मेसेज खालाम अननानै मेसेज खालाम आरोना लोगोफोर कमेन्ट खालाम हरलाय जाय नायदों अननानै जाय नायबाय दं माने कमेन्ट खालाम हरलाय अननानै जाय नायबाय दं Welcome to live and remember to ignore a person that avoid quiet in the community together.
बुरजा नायदोंमोन ओमफ्राय माबाया कमेन्टआनो मानो होनबा सासेनिबो श' जायाखै मा जाखो all messages including top message remove मेसेज मोनसे फैयाखै कमेन्ट मोनसेबो हराखै हरखायाखैसो ना नायनानैल' थादों ना हरखायाखैसोथाय लोगोफोर आं मिथिलालै फाग्लासो कमेन्ट फैयाखै ना हरखायाखैसो ना फैखायाखैसो आं मिथिला आरोना लोगोफोर community international email like chat on like that summary message delay none participate anyone आङो मोजां खबरा फैबा ओरैबायदि भिडिअ खालामनानै होगोन ना इउटुबाव लोगोफोर मा खबर लोगोफोर नोंसोरनिया एबारनिफ्राय माने आङो इउटुबाव लाइभ होबाय थासिगोन आरोना सम सम बिदिनो सम होगोन आरो खिन्थु इनो आरो कमेन्ट श' जायाबाथाय आंना मायबा प्रब्लेम जादों नामा कमेन्टआनो मोनसेबो श' जाफैयाखैसो ना हरखायाखैसो आं मिथिला कमेन्ट हराबाथाय माने मा होनना रायलायनो मा मानो बेबायदि जाबाय थायो आरो कमेन्टआनो श' जायाखै लोगोफोर ना अफ जाबासो दा दोनबासो माने श' जाफैगोन नामाथो जादों रामोनदा खाफालमोनदा ओं फैबाय कमेन्टआ फैदो दे माने नोंसोरनो माने नायग्राफोरा कमेन्ट हरखायाखैमोन आरो ना आंनो जाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों अननानै कमेन्ट खालामो दे रामोनदा खाफालमोनदा ओं होनहरदो इयो कमेन्टआ फैदो माने नोंसोरसो हरखायाखैमोन आरोना लोगोफोरा नोंसोरसो हरखायाखै आंनि साबसक्राइबारफोरासो माने हरखायाखै आरो रामोनदा खाफालमोनदा एसामिसनि लिरलायबावदोसो मा जादों आदा आङो बुट एवनाय जादों नै कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच गोजोननाय मोनदों कमेन्ट नुनानै बबेया ओमफ्राय रामोनदा खाफालमोनदा बबे डिस्ट्रिक्टनि जाखोथाय रामोनदा खाफालमोनदा जा दे उपाय गैया माने मा खोथा रायलायनो जादों आरोना कमेन्टबो फैयाखै नालाय श' जाफैयाखै नालाय आं आंनि लाइभ होनायखौ जायाखै सानगासिनोमोन आरो ओमफ्राय दा बेखायनो आङो बेखौनो जाना दिन्थिलाबायनोसै ओरैहाय आरो ओमफ्राय दा कमेन्टखौ नुनानै मोजां मोनबाय आरो फैदों होननानै मानो होनबा अडियेन्सफोरानो
नायग्राफोरानो माने आंनो हरखायाखैमोन आरो कमेन्टखौ आं आंनि लाइभ होनायखौसो जायाखै सानबाय थादोंमोन रामोनदा खाफालमारा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि लांआदा दे मोजां खाथिनिनो माथो होनबा आना सिमला बाक्सा सिमला गोजोननाय थाबाय तामुलपुरनिफ्राय नायनायनि थाखाय आसा खालामो बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट होगोन होननानै मानो होनबा नोंसोरनि अननायावनो आंना माबाया मनिटाइज जाबाय आरोना लोगोफोर इउटुबा आंना मनिटाइज जाबाय नोंसोरनि अननायावनो मथा मथि माबा जाबाय खोमा 10 दिनसो जाबाय खोमा मनिटाइज जानाया बहुद माने फेल जादों आरो आङो माबायाव इउटुबाव माने सिगांनि चेनेला नांना मोनथामदोंमोन आरोना सिगांनि चेनेला माबा जादों टार्मिनेट जादों दानजादों माबा नांनानै प्रब्लेम जानानै आरो बिनि उनाव बेलेग खुलिलायबाय आरो बेबो प्रब्लेम ओमफ्राय नै दा बेसो बे चेनेलासो माने जाफुंबाय आरो रामोनदा खाफालमारा आसा सिमलानि सिमला जाला रड ना सिमला जाला इखैजा सिद्दा भुटान रड भुटानजों नांजाबनाय जोंना भुटानजों नांजाबनाय आरोना दानिसो बुरजा नायदोंमोन आरोना 21 जन नायदोंमोन ओमफ्राय सासेबो कमेन्ट खालामाखै बे समाव मेसेज खालामाखै आरोना ओमफ्राय दासो नोंल'सो खालामबाय दा रावबोआनो नायाखै नोंल'सो नायदों मालाबा मोजां फैबावगोन र' आङो मालाबा मोजां फैबावगोन आङो माने मनिटाइज जानायनि उनाव माने आङो लाइभ भिडिअखौ ट्राइसो नायनायदों आरोना दा माने नायनायदोंसोमोन आङो माबायदि जायो होननानै एबार आङो नेक्स्टआव बहुत गोबाव थागोन बिराद मोजां फैगोन आरोना गोबाव रायलायगोन ओमफ्राय दायो लोगोफोर आङो बांद्राय गोलावबाबो माबा जानाय नङा आपल'ड जानाय नङा बेखायनो आङो दा लोगोफोर आङो लाइभखौ दोनथ'नोसै आरोना थिगानो दं जादोंआनो ओमफ्राय माने आङो एसे बुरजा नायनानै माथो सासेबो मेसेजखौनो हराखै बेबायदि सानदोंमोन आरो आंनि लाइभ होनाया जायाखै खोमा बेबायदि सानदोंमोन आङो ओमफ्राय दा जादोंआनो कमेन्टआ सासेनि श' जादों जायखिजाया आङो रामोनदा खाफालमारा आंनि इउटुबाव लाइभआव जइन जानानै नायबाय थानायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों लोगोसे कमेन्ट हरनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आसा खालामो नेक्स्टआवबो जइन जानानै आंनि लाइभखौ नायनानै आंनो मेसेज खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दायो आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आङो नेक्स्ट टाइम फैबावगोन सानथाम बा सानब्रैनि उनाव आङो फैबावगोन आरोना लोगोफोर दायो आङो मोनसे फिसा खामानि मावनो नागिरदों बेनि थाखायनो आङो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर एडभान्स गुड नाइट लाभ इउ